बयनिबो परामर्शनि गेजेरजों बयबो आफाद गौथुम जोंनि वालिजारनि परामर्शनि गेजेरजों 11टा बाजियाव उदालगुरिनि सहरनि बे दुर्गा मण्डपाव हारिनि हाबा मावलांनो ओनसोलनि हाबा मावनो बयनिबो जौगानायनि थाखाय हाबा मावनो थाखाय इउपिपिएल दोलोआव आङो जयेन जागोन किन्तु आं बेखौनो आपिल खालामदों जे जिखि दोलोआव आं थाया मानो गुबै एजेन्डाया जाहैबाय जोंनि सुक्तिनि दफाखौ मावफुंनांगौ बर' हारिनि जेंना जेंसि सुस्रांनांगौ आरो सिस्टेम आरो बेबस्थायाव थांनानै हारि दानायनि खामानि मावनांगौ लोगोसेनो रायजो राजानि गांनाय उखैनाय जौगानाय गोदान मोनसे मिजिं जि जुब शक्ति जे युथ लिडार हिसाबै खामानि मावनांगौ आरो बेखायनो आङो खावलायदों गुबुन गुबुन राजखान्थि आफाद दोलोफोरखौबो बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जिहेतु आं राजखान्थियाव गोदान जागोन आं बेबायदि प्रफेशनेल पलिटिक्स खालामनो फैयाखै आंनियाव बेबायदि माने बायदिसिना थासारिनि पलिटिक्स खालामनायनि दा परिबेस गैया बेखायनो आङो खावलायदों जे गासैबो आंखौ मदद होनांगौ गासैबो एबसुनि 25 बोसोर जात्रानि फारसे सन्मान होनानै जाहाथे बयबो अनसायो मदद होयो आरो रायजो राजाफ्रा मोनसे सन्मान होयो बिनि थाखाय आङो खावलायदों कारण पलिटिक्सआ जोबोद क्रिटिकेल क्रुसियेल आरो जथेस्थ प्रत्याह्बान आरो चेलेन्जेस दङ किन्तु बे प्रत्याह्बान आरो चेलेन्जखौ नेवसिनानैबाबो जों आवगायलांनांगोन हारि आरो समाज दानायनि थाखाय ओनसोलनि जौगानायनि थाखाय रायजो राजानि जौगानायनि थाखाय गोजोन्थों बयनिबो परामर्शनि गेजेरजों बयबो आफाद गौथुम जोंनि वालिजारनि परामर्शनि गेजेरजों 11टा बाजियाव उदालगुरिनि सहरनि बे दुर्गा मण्डपाव हारिनि हाबा मावलांनो ओनसोलनि हाबा मावनो बयनिबो जौगानायनि थाखाय हाबा मावनो थाखाय इउपिपिएल दोलोआव आङो जयेन जागोन किन्तु आं बेखौनो आपिल खालामदों जे जिखि दोलोआव आं थाया मानो गुबै एजेन्डाया जाहैबाय जोंनि सुक्तिनि दफाखौ मावफुंनांगौ बर' हारिनि जेंना जेंसि सुस्रांनांगौ आरो सिस्टेम आरो बेबस्थायाव थांनानै हारि दानायनि खामानि मावनांगौ लोगोसेनो रायजो राजानि गांनाय उखैनाय जौगानाय गोदान मोनसे मिजिं जि जुब शक्ति जे युथ लिडार हिसाबै खामानि मावनांगौ आरो बेखायनो आङो खावलायदों गुबुन गुबुन राजखान्थि आफाद दोलोफोरखौबो बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जिहेतु आं राजखान्थियाव गोदान जागोन आं बेबायदि प्रफेशनेल पलिटिक्स खालामनो फैयाखै आंनियाव बेबायदि माने बायदिसिना थासारिनि पलिटिक्स खालामनायनि दा परिबेस गैया बेखायनो आङो खावलायदों जे गासैबो आंखौ मदद होनांगौ